Hop, asyikra. Hop, orang naik berapa pantaku? Itu kurang mau. गामियावनो बार जालागासिनो जोङो Ngalau tengah linglap. Nau bos untuk lebih. अ लिंलाब लिंथाबनो Hot, bikin apa nantang? Oh, mewas lain gendang. Ini aku mabak lebih mancelah. Jalan jumbo. Oh, linglap pak. Hai mabes bara jaket mata. Oisin tu si jiran ralein sih nama. Nusur bang ni lebih saya berapa pantamannya. Tuh, jiran sih mana tu semua. Ralein sih. Tolot jiran. Udah tu, wah mewah lah yang tu sah aku. Tunggu mana. Wah, pemain mana singa orang. Mujang sinleh. Share fine saja aku mungkin isur. Para 5 kita sinja. Mujang sinleh, mujang sinja. Singa apa mujang? Mujang. La. Nah, apa? Hai doi. मा खालामब्रा लिंलाबफाय माथो बरिंलै लकडाउननि थाखायनो गार्लफ्रेन्डफोरखौ लोगो हमनो हाला माथो मा जाखोथाय नोमाजिया Bajiya. Oh, रिजार्ज gendangलै. फाग्ला नो थांफाना Hom lutu जाबाय बे. Hosin जाबाथाय सिखारनानै नंला नोङो. खबरफ्रा मोजां ना नोंसिना? मोजांलै फान्था नोंथां. चरमेश्वरलाय खोब्रा र' एसे मोजां हिनजाव हरबा हामगौलै रं नाम्बार सोरबा बुलेट गोनां हरगोन इयो. रं नाम्बारखौ नांगौ मेगन थाइसे गोसोमसो. माथो आदा बे मासिलाय फाग्ला होद आं हौवा मानसि रायलायालै दोन रायलायनाङा. रायलाया मोनबाय बेनो थाब दफा आयो जाथा दफाया मोजां. दब्रा लासै मा पाखा खादावरा नोंलाय दे हरद' जानो. मा जाखो सिगुरमा अरनाय बायदि मोनलायदों. सिगुरमा अरदों होद र' आंबो सोनाय नायनो होद माथो साबा फानलु संख्रि गैयि बायदिसो मोनजाबाय आङो साबा गोथाव जायाखै बिहा मालाय उरलुनाय बायदि मोनलायदों. नोंना गोथाव जायाखै साबा बाल खन्था बायदि थांखुनानै लाफिननांगोन नामाब्रा? गोथाव जायाखै होद बा जानो हायाबा गारदो. मा जाखो? गारनो बादों. सालानो खिफिदों ने होद आं खिफाखैलै नोंसो खिफिदों खोमा खिफियाखै? जों फैथारदों खोमा. मोनामफैथारदों होद आं खिफाखै बिबुफ्रानो सेवबाय नामाब्रा नोंनालाय? नों खिफिदों? होद आं खिफाखै नों खिफिदों बैजों फैथारदों. नों नुहुरदों जों फैथारनाय खिफिखौ नुहुराबा ओरैनो सिदा खादों. आं खिफाखै एकदम नोंजों एखे मोनामदां खिफिया जों फैथारनाय मोनामदों आङो. आं खिफाखैलै खिफादाय गायनाय आं खिफाय एसेयाव मोनामो. मा हे दिनै मा बुंनांगौ बुंखोलाय आंलाय खोथायानो सेसलै दिनै सेस गिनांसिगोनबाथ' आङो जानाय नंला सेस खालि सेस जानानै खिफिदों माथा फाग्ला आं सोलायबावदों माथा फाग्ला जानानै खिफिदों गरगे साव गरगे संनानै जाबाय माथा फाग्ला होनसै नामाब्रा? थादो गदो थांसै. खिफिनानै थांनोसो होनबावदों साला होनसै नामा बेखौलाय? बालखौलाय गामिनिबो जाहैबाय फंबाय हामालै गदो थांसै. उदैसो लामाया.
Mấy miếng gom phình mà thở. Mấy miếng gom, nâng quý về hâm thở về đây. Thôi, gì đấy thôi. Đủ liệt à? Cứ chẳng là nên khuyên một em. Thôi, không bay, gì đấy thôi. Đây. Đấy, không bay. Hap ada. Ang halin nang mita kay mak ka nang yak. Ada thấy lưng này đi nơi chỗ rằng lạc thôi nó muốn đắp không bay. Jiban wale ada. Malba hu banjagan. Bifur khala mo lusu. Thằng ta sân chơi kẻ ba, thưa gặp phụ đầu gia mà nó ở lê phùng bay. Sastro này dong. Nung ma tin si bayi kita mura ada. Ada đang chỉ phùng bay. Miskol này bay đi xuống bay anh. Bekai ini koloni sigang sapa dan thang teman phùng bay. Hap ada. Serba tong kiri nama. Nasa barang dah bidung. Miskul lain ne. Jiban dia nengau. Bijing oleh phùng bay, muya menayau. Kam जानाया थाबथानानै हांखौ लानो हायाखै बे जुमराजानि मिसकल थानांगौ फंबाय सोरासो थाबथाया आंहाबा खेबसे गय जानानै थाबथाखांबाय गद खिखौ हासुखौ जाखांबाय बै आदा बिसखौसो खेलायनो लेंहरलायनांदों गया जुदालै आंहा ओंखाम थाबथानायानो वार्निं खाथारबाय नै रायलाय बावलायलांबायसो मिनाथि अ थांखोब्रा फंबायनो एसेसो होफैयाबालानोलाय दानिफ्रायनो आलासि सिबिनो रोङाबा दोरोफोराव साहैनाङोनो मानसिखौ सिबिनानै इसोरखौ सिबिनाय जायो नोंलै मिनाथि अ थांखोब्रा बेरे फुजानिलाय हामानोथ' थैनोसै बायदि गाबज्रिखावदों आंखौलाय रायलायनायखौ खोनानानै साहासो फुदुंगासिनो दंमोन आं दा साहानि सम नंलालै मिनाथि हामायानिखौ एसेसो होफैनाया होमबा जाम्बि एसेल'सो दोनदोंमोन नों बेखौलाय मैया नोंखौ जारि फैनायाव खावब्ला जानो होजोबदों आं नांलालै आदा गैयि जिनिसखौ बहाथो मोनबावनोब्रा लायबानो मोननाय जिनिसखौ माखौ जिंगासिदों नोंलाय दा लोंनानै फरायसालियाव गथ'फोरखौ मोनामब्रां फोरोंहैनोसै नोंसोरो दाना गथ'फ्रा मिथिखासै बाजै बाराद्राय लोंनानैसो थाङा आदा एसेसो लोंस्रुनानै थांब्लासो थुनलाइनि रावफ्रा दै दाहार बायदि जोंनाव ओंखारबोयोलै बाजै ना मा बुङो आदा थांलाना फै फंबायनि बेवहाय दरलायाबा आं थांस्लाबहायै होयो मालाय आंहाबा मैया थाबथानाया देहाखौ गाज्रि मोनगासिनो दं एसे लोंस्रोबासो देहाखौ मोजां मोनसिगोन आङो सानबेसेबा थांथावागोन जाय लोङै थैनानै थांसैलै लायदो थां मिनाथि ओरैनोबा आंहा मिसकल फैखाबाय मिसकला मानि थाखाय फैदों बेखौ बुजिबासो मानो बुजा जानोब्रा बुजियो जोंनि बैसोआ ओरैनोबा गावनो आन्था जाखाबाय मा बैसो जादोंसै नोंहालाय अरंबान बिफायाबा नोंनिफ्राय 12 बोसोर देरसिन बेहाबा मालाय लोङा जाया देदला मादला नोंहासो मोखांखौ ग्लब नोंसा रायलायबाय थाथ'दो र' आं साहा लायनि फाग्ला गोनाङा बेयावनो दंफैमारोबो नै फाग्ला गोनाङा बेयावसो खावब दंफैमारो नै नोंहालाय मा मोनफैलायखोसो होनदों नोङो आं नोंखौ मा लायनो थिनदोंमोन आंखौ मा लायनो थिनदोंमोनलाय मामोन ना लायनो थिनहरनाया बेयावसो दंफैयो नोङो फाग्ला आंखौनो मिसकल खालामोब्ला संसारा माब्रै मोजां जानांगौ थै जाम्बि आं मबाइलखौनो लाबोआखै आंलाय बोरै नोंनाव मिसकल खालामनायखो दानि जुगाव थगायनायखौबो मिसकल बुङो जाम्बा लरग जोंबोथ' मिसकलनि खोथाखौ रायलायगासिनो दंमोनलै बेवाय बेयावनो गसंबायानोसै बेवाया जिरायफैलाबो फै थाब फै दे जागोन बेवाय ओइ आंखौ मानो फाग्ला जावलिया होननानै रायबाय थायो नोङो उलि गावखौनो खोब साइज मोननानै लादोंब्रा बियो उलिनो खासो फैयाबा लाथारा नोंखौबा कत साफा गोसोमोन आंखौ सिख्लाफ्रा आरो बुंबावलासो आं हामबायसैलै फंबाय गोसोनि खोथाखौ गोसोआव दोनदो बिदिनोहाय बेवाय रागा जोंबाथाय बेना बखिनायानो जोबा गावनि दायावनो गाव बुंजायो बाजारावसो ना लायनो ओंखारबोदोंमोन मानसिया आंहा फैबाय दे नोंहालाय मानो उनुन अनला ओंख्रि जानो खारै दंजायो नोंहा
मोसौ गायानो दाबो जिगाबावनो दङ बे मास्टार बाबुआ खाहैबासो गाइखेरबो लोङा मोसौबो खाहैया आं गथ'फोरनिसो लावखार मोसौनि नङा जाबायलै मैनाथि थाया जाना जायाखै नै बेवहायबो दंफैयोमोन आयौ नोंबो दंफैयो मालाबानो मिथियाखैमोन आं बेखौनो र' जिरायथ' सालायनो आं दे जागोन दे दे लोंदो बेवायावबो लोंदो sudah kan kau dong Saya Abi gue ke kawan deh. दे जागोन दे आब' जादों tadi Abi ya gue. Abi ada mati komporman. माबा आब' खारैसो लांनो फैदोंमोन आङो हनै दखाना थांनायानो बेयावसो गोदो दंफैयो deh थांसै नामा आदा बाजै मा थांसै नामा थांसैबो दे होमबालाय deh थांला deh दे बिदिबालाय